खामानि खामानिनाय बे बालाखौ मावफैनांबाय आरोना रं फुनखांबाय हनै जा साइज नुबाय लांसिगोन आरो बे खनफैगासिनो दासो मोनहैबाय बोराया नै जा साइज नुबाय आरोना गुफुर लागायबाय नै बेखौ गुफुर लागायबाय नै जा समायना नुबाय ओमफ्राय बैहाय गोमो लागायगोन आरोना लागायगासिनो गोजौआव बेखौ लागायखांजोबा दिन्थिनोसैलाय आरोना जा साइज नुगोन न'नि खुन्थिया लाबोबाय आरोना लोगोफोर न'नि खुन्थिया नै माला माला हौवा सिखावा होलांबाय सिखावा दोनख'ना मालाबा फानहैगोन दे नै दिनैना खामानि हाग्रा फुनाय जालायबाय आरोना मामिया माखासे फुखांबायानो गासिबो थुरैजोब आरोना खस्थ' आरोना फुनानै गोरा गोराथार बिसुङाव फुजोबनांगौ माखासे फुखांबाय बाबायाबो हनै दानस'गासिनो आरोना नै फोसाबजोबनांगौ सान्दुंआबो जा थिं थिंखा लोगोफोर सान्दुं गोसायाव खामानि गाहायनिखौबो बानायबाय आरोना दै दोनो आरोना बाहाय दैया रानबाय मेचिनाव दै हरो दै होआबा एकदम हाद्रि जाथारो आरोना हाब दाबा फिसाया खामानियाव फैदों जा गोबाव जोंना दाबाया दाबा फिसाजों होख्लायबाय होगोन ना एबाराव सानफ्रामबो दै होसिगोन ना दाबा फिसाया जा मोजां खामानियाव फैबाय
खावसे नै फुरा जाबाय आरोना खावसे साफा जाबाय मामिजों फुनाया मेंना दसे जिरायसै नै इसिम जाबाय आरोना दंबावोसो नै इटासिजों जा साफा खालामबाय आरोना गासिखौबो स्रां स्रिं जों गाहायावबो एसे बानायदों जों दहाय जावदोंमोन ना साफा खालामबाय आरोना हिटासिजों नै हाग्रायाबो गैला आरोना नै दहाय जों सननाया माखासे हिटासिजों खालामहरबाय ओरैजाय ओमफ्राय माखासे दंबावो बेखौ बानायगासिनो आरोना मामिया नै ओमफ्राय आला खाथारिया लोगोफोर आवलिबाय आरोना सान्दुं गोसाथारना ओंखायनो आखाइजों दांबाथाय आखाइयाव सिथाबगोन आरोना नै दहाय आंना सिथाबदों नै दाबो खाराखै देखो सिथाबदों नै गरमाव जा गरम आरोना माजा जुइस लोंसै सान्दुंआनो थिं थिंखा नायलाय नै लोगोफोर थिं आरिखौ होजोबसिगोन आरोना न'आबो एकदम गोजाम जाथारबाय नालाय नै आगोलनिफ्रायनो जेबो गोदान होआखै आरोना जों फैजेननायनिफ्रायनो नै बिदिखौनो होलायनांबाय माने थिङा एसे गुरुं जाबाय नालाय ओंखायनो ओमफ्राय गोदान होजोबसिगोन ओमफ्राय जोङो माल माथा बोस्रांगासिनो आरोना सिंनि बुस्थुफोरखौ ओंखाम संग्रायाव दोननोसै ओमफ्राय माखासे सिङाव सोना दोनसै आरोना सन्थामना नायलांदो माबायदि थिं होयो आरोना ओमफ्राय जि आरिखौ बुथुमजोबना दोनसै एसे लांदां जाहांबायानो नै दहायनिफ्रायनो दोनजोबखाबाय जोङो ओंखाम संग्रायाव दामायफबजोब्बाय लोगोफोरनि बुस्थुफ्रा नै माल माथा लाबोजोबखादों ओमफ्राय दाख्लै लहा लाबोनाया बेनोमोन आरोना नै आगोलावबो होदोंमोन आरोना लहानिखौ ओमफ्राय दा बोखारजोबसिगोन दंफांखौ बोखारसिगोन लहा जाजोबसिगोन 예. मैला नङाथ' मानसिदा मैलामोन दोननायानो जाबाय खुला दोननांसिगोन सान्दुं गोसाथार दुंखावजोब्बाय गारिया गासिबो एखेब नांलायला थेबा जायो फैबाय बायबा लेथ्रा लेथ्रिनो लेथ्रा फैखागोनखा Kawa din ba kanya? Finally nih doनखांजोब्बाय माथिसै नै लोगोफोर बाहाय माने न' बायदि बानायसिगोन आरोना बेखौ अखा सिबाय थायो नालाय मेसिनाव ओंखायनो दाख्लै दंफांखौ हास'जोबदों ओमफ्राय दा बेखौ खुरगासिनो नै खुन्थिया होनो खुरगासिनो
बेयाव दै होना आमाय जुमाय गेलेगारनो आमाय जुमायाव जायो सान आमाय जुमाय चला जा थांसै बेहा मोनसे हाग'गारो ओंखाम संग्रा लुबोन दे लोगोफोर मालाय बैयाव बिदिनो खालामो दा ओंखाम संग्रा गोदान बानायनांगौ बेलाय नै दायो जों नालेंखर लांनो नागिरदों Wow. Dayo ang tipper star kami nagdara na oh. Maligacin daw. Suray kasi. Neutral dong.